बे समाव नुनो मोनदों बुदां बलबआ गावनि जोंनि मानगोनां बेनिनो मोनसे लाइफआव फैदों नोंथांमोन बे हरिसिंहा समाजनि मानगोनां एमसिएलए सन्जय बसुमतारी स्वर्गियारि सरि ओमफ्राय बिथांजोंनो साखाथि थानाय गासै मेलेमजिबि गासै समाजनि हाबा मावगिरि मेलेमजिबि नोंथांमोन ओमफ्राय आंगोनिबो आंगो रायजो राजा नोंथांमोन आङो दा मेथाइखौ खनग्रोनो नागिरबाय जोङो जे मोनसे समाव बिराद नारा नाथा दावहा नांदोंमोन बर'लेण्डनि थाखाय बे जाफुंजोबाखैब्लाबो मोनसे समाव जाफुंथों आं बेखौनो सानो जों दा बाव गोथाङै दंब्ला बाहाय ज' बबे दंलायफैयो गोबां मानसिफोर जिउ गोमालांबाय मुंख्लं जालांबाय दा बिसोरनि जिउआ मा अबस्थायाव दङ बोरै दङ बबे जायगायाव दङ मुंख्लंफोरनि जिउफ्रा मिथिला बेखायनो थेवबो गोसोखांनाया बेनिखायनो गोसोखांनांगौ जाबाय बिसोरो हारिनि थाखायनो गावसोरनि बेसेन गोसा जिउफोरखौ बावलांबाय बिदा फंबाय बिमा बिफा बिदा बिनानाव गासिखौबो गोबां दुखु होनानै लानानै दङमोनब्ला दिनै बिसोरबो बे मिटिंफ्राव फैगौमोन सानदों गोसोआव आङो दा बेखायनो आङो बै मुंख्लं जालांनायफ्रा बबाव दङ आं बिथांमोनखौ खुलुमहरग्रोबाय ओमफ्राय जोंनि गासै बड'लेण्डनि थाखायनो नांनानै दासिमहालागै जायफ्रा जोबथेसालिफ्राव दङ बिथांमोनखौ आं खुलुमहरबाय आरो आं सानदों बर'लेण्डनि मिजिंजों जिउ बावनांनाय मुंख्लंफोर बिसिनि आद्रा सिमांफ्रा बर' हारिनि आद्रा सिमांफ्रा जाफुंथों होननानै जों सानो आरो जाफुंनांगौनि थाखाय मुंख्लंफ्रा जोंनो जाहाथे बोर हरबाय थायो बेखौनो मेथाइजों खावलायग्रोनो नागिरबाय बर'लेण्डनि मिजिंजों